नै मोजां खोनासं रावबो गिदिर आलासि नङा बियो मिथिबाय आरो हाइमान गोथाव गोथाव लांलायनो नाङा दे साहैदो आरो बिस्कुट एसे हैबानो जागोन मा खालामनाय जादों बेलाय नोंजोंथ' उनावसो रायलायगोन आं आयै आरे बा मालायसो 50 थाखा होनाय इमान मोजां ना न'आ नै हाबे नों खनसे जोंहानाव माइरं जावफैनाया नङा होनबा ओं मादै खनसे हाजिरा मावफैनाया आंनोमोन आयै मानोथो बिदि सोंनांगौ जाखो नोंहालाय आदाया खोनायोबोला रागा जोंगोन न नंगौखौलाय नंगौ होनाबा माथोसै बेलाय नै हा दाथ' नाथाय जोंहानाव जेबो खामानि गैथ'वामोन मानोथोबा फैदोंमोनबा नङा मादै बर'सायासो बर'सा माने बे न'नि सारा बेसो लाबोदोंमोन आंखौ जाबाय दे आयै जाबाय